खुलुमबाय बे समाव आङो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्टसापुरि एसपि बर' गोजौ फरायसालिनि थांफैब्लाङाव दा बे समाव 32थि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो लोगोसे 32थि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जानो गोनां जिहेतु बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि जिहेतु हाबाफारिफोरखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों। बेयाव बे दुलाराय गुदि फोरोंगिरि आफादनि जिहेतु बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि हाबाफारिफोरनि सायाव बा बिथांमोननि जिहेतु बे दिनैनि बे जानो गोनां साननैनि हाबाफारि लानानै जानो गोनां नि सायाव जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों। दिनै गिबि हाबाफारि दिनै माखासे हाबाफारिफ्रा जोबनानै थांबाय हमना थांफैब्लां बेखेवनाय गाहाय सायनासालि बेखेवनाय हाबाफारिफोरा दिनै बे समाव जोबनानै थांबाय। दा गिबियाव बिथांमोननि जितु हाबाफारि बायदि दान्दिसे समनि उनावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' गुदि फरायसालि आफादनि थान्दै मेल जागोन आरो लोगोसे 12 रिंगायाव बिथांमोननि मोनसे गोनांथार हाबाफारि बिसिम्बि बेखेवनाय लोगोसे धेमाजि जिल्ला फोरोंगिरि आफादनि आजिरा मोननाय बिथांमोनखौ मान बावगोन। बे मोननै हाबाफारि लानानै दिनैनि बे सेथि हाबाफारिनि मेला जानानै थांगोन आरो लोगोसे बिथांमोना हराव मोनसे हारिमु बिलिफांबो बिथांमोना लादों। बे हारिमु बिलिफाङावबो जोंनि ओनसोलाव जाखांबोनाय उन्दै उन्दै लाइमोनफोर जे मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ बिथांमोना हांख्रायदों आरो बिथांमोननि गेजेरजों जोङो बे दिनैनि साननैनि हाबाफारि लानाय गिबि हराव जोङो बिथांमोननिफ्राय जोङो गोदै गोदै गारांजों बिथांमोननि देंखोफोरखौ जों खोनानो मोनगोन आरो लोगोसे दिनै बे समाव जोङो दिनै मा हाबाफारिया जानानै थांगो बिनि सायाव जोङो बिथांमोननि दैदेनगिरि आरसिनि नेहाथारि बानजाय आफादनि नेहाथारि बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानाय फंनैसो बाथ्रा बिथाङा बे समाव जोंनि बे प्राइम 24 हेडलाइन्स बिजिंनि गेजेरजों बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि सायाव बा साननैनि हाबाफारिनि सायाव माबायदि मा फोरमायनो सानो आरो बिथाङा मा बिबुंथि होयो दा बिथांनि दैदेनगिरिनिफ्राय जोङो मिथिना लानि। गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिबाय। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसाम आरो धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा दिनैनिफ्राय जागायदों। दा दिनै गिबि सानाव जोङो माखासे हाबाफारि दंमोन। गिबियावनो जोङो जोंनि गाहाय थांफैब्लां बेखौ बेखेवबाय, बेनिफ्राय गाहाय बादा बेखौ बेखेवबाय, बिदिनो जामुंसालि थान्दै बादा गासैबो जोङो बेखेवनाय जाबाय। ओमफ्राय दा सानसुनि 11 रिंगायाव जोंहा धेमाजि जिल्लानि जिल्ला कमिटिनि थान्दै मेल दङ। बिनि उनाव 2 रिंगानिफ्राय मिरु थान्दै जथुमा जागोन आरो मोनानि 9 बाजिनिफ्राय हारिमु बिलिफां जागोन। दिनैनि हाबाफारियाव माबे जिल्लानिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों? ओरैनो जोंहा दुलाराय आसामाव गासैयावबो बर' गैया, जिहेतु जोंनिया 21था जिल्लायाव जोंनि बर' फोरोंगिरिफोर दङ। बे गासै 21था जिल्लानिफ्रायनो बर' गुदि फोरोंगिरिफोरा बाहागो लाफैगोन। इतिमध्ये बहुतखिनि जिल्लाफ्रा फैबायानो आरो गंसे गंनैसो जिल्ला दंफैयो। दासिम 400सो थान्दैफोर बेहाय नुजाथिबाय आरो जों आसा खालामो आरो 200सो थान्दैफोर फैबावगोन होननानै जों मिजिंथिदों। कालचार प्रग्राम बायदिसिनाफोर लादों नामा? हारिमु बिलिफाङाव बे कालचार प्रग्रामा थागोन आरो बिनि अनगायैबो जोङो माबायाव अपेन सेसन खालि जोंनि बर'नि कृष्टि बा बिदिनो मेथाइ खनगिरिफोरखौ जोङो हांख्रायदों। गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मानगोनां MP प्रधान बरुवाखौ जोङो हांख्रायदों। ओमफ्राय आरो बिदिनो आरो जर'खा आलासि दङ मिनेस्वर बसुमतारी आरो बिदिनो हांख्रायजानाय आलासि दङ माखासे मानि बिथांमोनखौ जोङो फैगोन होननानै सानदों। ओमफ्राय गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारीखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा इतिमध्ये बिजनीनिफ्राय रावना होबाय
हयथ' मोनानि 8:30सोआव बेवहाय मोनफैगोन दिनैहाय।